खुलुमबाय दायो आं दङ उदालगुरि जिल्लानि नैबे हरिसिंगानिफ्राय कलेगाव थांनाय नैबे पिडब्लिउडि लामायावहाय बे पिडब्लिउडि लामाखौ गोदो पाका लामाखामोन नाथाय थांनाय बोसोरावहाय जेब्लानाखि गाज्रि जाबाय बे गाज्रि जानायनि उनावहाय सरकारा बे लामाखौ एक्सपानसन एन्ड स्ट्रेंथेनिं होननानै मोनसे स्किम लाबोनानै बे लामाखौ गुवार खालामनाय आरो लोगोसे फोसाबनाय बे लामानि खामानिखौ मावबाय थादोंमोन नाथाय दुखुनि बाथ्राया बिसोरदि बे लामाखौ जेब्लानाखि गुवार खालामनाय आरो स्ट्रेंथेनिं खालामनाय खामानिया सोलिबाय थादोंमोन बे खामानिखौ जाय थिकादारा मावदों बे थिकादारा माने मोजांहै खामानिखौ मावाखै होननानै बे ओनसोलनि थागिबिफ्रा एबा बे लामाजों दावबायारिफ्रा अजद खालामदों मानोना जों नुनो मोनदों बे लामाया जाबायदि जानांगौमोन बे खामानिया जायाखै बे गासैबो बाथ्राफोरखौ आं दिनै नोंथांमोननो बे लामायावहाय दिन्थिफैनाय एबा बे लामायाव जों दावबायारि बिथांमोना जाबायदि जोंनि सिगाङावहाय अजद होदों आं बेखौ नोंथांमोननि थाखाय फारि फारि दिन्थिनो थाखाय नाजानाय जाबाय। बिथांमोना नुनो मोनदों बे लामाखौ जा गोदानहै बानायदोंमोन बे गोदानहै दिनै बे सायावहाय ब्लेक टपिंखौ होबाय थादोंमोन बे ब्लेक टपिं होनायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। जा लामाखौ फुवारनाय जादोंमोन एबा एक्सपानसन खालामनाय जादोंमोन बे एक्सपानसन खालामनाय लामाया नोंथांमोना केमेरायावहाय नुदों भिजुवेलावहाय बे जाय मेटेल लुनाय जायो बे मेटेल लुनाया गोदानै लुदोंमोन बिथांमोना अजद होदों बे अजद होनाया बे मेटेलखौ लुनाया 10 सान जाबाय नाथाय खनसेल' बेखौ रुलार होदों बिनि उनाव खनसेबो बेखौ रुलार होआखै आरो बिनि सायावहाय जेसेबां मानि रुलार होनांगौ बेखौ होनाय जायाखै जायनि थाखाय बियो आथिंजों एसे हुनानै होयोब्लानो गुगानायखौ जों नुनो मोनदों आरो बेयावहाय जेसेबां मानि साइडथिं जों नुनो मोनदों जा बेयाव ब्लेक टपिं होनाय जादों बे ब्लेक टपिं होनाया गोबां जायगायावनो आधा इंसि बा 1 इंसिल' होनाय जादों बेफोरबो थाबैनो बे गुगागोन बेखौ जोङो अजद होनायखौ जों नुनो मोनदों। दायो बे लामायाव थानाय जोंनि जा अजद होनाय बिथांमोनखौ जों नुनो मोनदों नाय बे जा एक्सपानसन खालामदोंमोन बे लामाया नै जेसेबां एक्सपान्सन खालामदोंमोन बियो माने गथ' हाबलांबाय दायो ब्लेक टपिंखौ लुनायनि सिगाङावनो बियो गथ' हाबलांदों बिनि सायावहाय मा बुंगोन आं बिथांमोननि थाखाय सोंनो थाखाय नाजानाय जाबाय। बे लामाया गोबां गथ' हाबलांनायखौ जों नुनो मोनो बेयाव मा बुंगोन नोंथाङा? दाथ' बेखौनो बुंनांगोन जों समाजनि मानसि हिसाबै रायजोनि मानसि हिसाबै जिहेथु जि लामाखौ बानायदों आरो जों गोबाव समनि उनाव बे लामाखौ मोनदों हिसाबै जों नोजोर लाखिबोबाय थादों आरो दिनै जितु बियो थांनाय 3 जुनाव मेटेलखौ गारदों आरो बे मेटेल गारखांनायनि उनाव दिनै 10 दिन जाबाय दिनै 13 तारिख 13 जुन बे 13 दिननि तारिखआवनो गेजेरावनो दिनै बेखौ माने बिसोर ब्लेक टपिं होबाय आरो ब्लेक टपिं होनायनि जाहोनाव जोंहा बादा गैयामोन जिहेतु बिसोरो मेटेलिंखौ जाबायदि माने बिसोर रलार मारिनांगौ बुका रलार माबा रलार मारिनांगौ खिन्थु जों बेखौ नुवासै जोंदिनाखालि मेटेल बहायबाय सेदिनाखालिनो बिथांमोना मा खालामखो रलारखौ मारिनानै आरो बिनि उनाव खनसेबो दिनैसिम बिसोर रलार मारिफायासै आरो बिनि उनाव डाइरेक्ट बिसोर फैनानै ब्लेक टपिंखौ बिथांमोना होबाय आरो जायनि जाहोनाव दिनै जों आथिंजों जों बेखौ मा खालामगोन एसे माने एरनानै नायोब्लानो जों नुगोन आं खिन्थिनो थाखाय खावलायगोन जे मारै गयो नै मारै गयो बुबुबाबा गयो बेखौ जों मानिना लानो हानाय नङा जों खावलायगोन डिपार्टमेन्टखौ जाहाथे जों बिनि सायाव मोनसे स्ट्रिक्ट एक्सन जायो आरो जोंनो मोजां मोनसे लामा नांगौ आरो जों बेखौनो हास्थायदों डिपार्टमेन्टफोरखौ जेसां हायो थाब एक्सन लानानै बे खामानिखौ मोजाङै मावफिननांगौ होननानै जों खावलायदों आं बिसोरखौनो बुंबाय आरो गथ' जालांबाय थादों साइडआ नै जलांबाय नै गारि हायनायावनो जलांदों रुलार मोजां होयो आरोनो जिखिनाखि एक्सपानसन खालामदोंमोन खालामदों आरो बेल' नङा आरो एक्सपानसन खालामनायनि खोथा नङा बिनि गेजेरावबो बिदि माबानाय जादों जों नुनो मोनदों जा गोदान बे एक्सपानसन खालामनाय जादोंमोन बे एक्सपानसन खालामनाया लोगो लोगोनो दिनै जा ब्लेक टपिं लुदों ब्लेक टपिं लुनायनि सिगाङावनो गारि थांनायावनो गथ' हाबदों आरो बे थाल्ला थुल्ला गुगादों बेनिखायनो नै थाबैनो बेखौ जाय इन्जिनियारा मावदों बेखौ नायफैनांगौ आरो लोगो लोगोनो बेखौ बन्द' खालामनानै गोदानै रुलार होफिननानै बेखौ खालामनांगौखौ बिथांमोना खावलायदों आरो बिथांमोना अजद होदों। जों नुनो मोनदों बे जाय ब्लेक टपिं होदों बे ब्लेक टपिं होनायाबो गोबां गोबा होदों आं बेखौ नोंथांमोननि थाखाय दिन्थिनो थाखाय नाजानाय जाबाय। नोंथांमोना नुदों भिजुवेलावहाय गथ' गुदुं जानानै दङ बे गुदुं जानाय खिनावहाय मेटेल गैया बे मेटेल गैयालासेनो बेयावहाय सायावहाय ब्लेक टपिंखौ जुदि होना गालाङोब्ला बियो बावैनो बे गुगागोन होननानै
बे लामाजों थांनाय दावबायारिफ्रा अजद दैखांदों आं नोंथांमोननो दिन्थिदों नाय बियो हाग्रानि सायावनो जेबो प्रेसार होआलासेनो बेखौ बेयावहाय लुनानै गालांदों आरो बियो गारि थांनाय लोगो साखा नांनाय लोगो बियो थाल्ला थुल्ला गुगागोन बेखौ माने 1 इंसिबो बेवहाय लुनाय जायाखै बेवहाय आरो बियो जिंहालागै जेसेबां मानि रुलिं होनांगौमोन एबा रोजा जानांगौमोन बेखौ होनायखौ जोङो नुनो मोनाखै नोंथांमोना नुदों नै हाग्रायावनो बिथांमोना लुनानै गालांदों जेसेबां गुवार जानांगौमोन बेखौ जायाखै आरो जिंथिंहाय गोजौ गोजौ हायानो दङ बेयाव नै जेबो रुलारबो होआखै बेयो सायावनो बिथांमोना लुनानै गालांदों आरो बेयावहाय 1/2 इंसिबो बेयावहाय ब्लेक टपिंआ बेयाव गोग्लैयाखै बियो थाबैनो गुगागोन होनना बिथांमोना अजद दिखांदो नोंथांमोना भिजुअलाव नुनो मोन्दों जा एक्सपानसन खालामदोंमोन बेफोरनो गथ' गथ'हाय हाबलांदों दायो जुदि बे गथ' हाबलांनायावनो बे जुदि ब्लेक टपिंखौ होनानै गालाङोब्ला बे साननैसोनि उनावनो फिन गुगागोन आरो बियो लामाया जाया माने बोसोरबा थांनांगौ बे बोसोरबानि जायगायाव बे दान मोनसेयावनो बियो गाज्रि जागोनखौ जोङो हमदांनो हादों बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों नाय फारसेथिं जेसेबां गुवार जागोन बे एक्सपानसन जागोन बेयाव गोबां गोथौहैनो दोङो आरो जिंथिंहाय जेबो रुलार होनाय जायाखै आरो बेयावहाय जेसेबां माने अन्थाइ बुख्रुबनाय होनांगौ एबा मेटेल होनांगौ बेखौबो जों होनायखौ जों नुनो मोनाखै नैबिदिनो साखा थांनाय लोगो लोगोनो आथिंजों खुखानाय लोगो लोगोनो बेयाव नै थाल्ला थुल्ला जों गुगानायखौ नुनो मोन्दों नोंथांमोना नुबाय बे लामाखौ जा बानायबाय थादों बियो माने जानांगौ बायदि जायाखै होननानै बे ओनसोलनि थागिबि बिथांमोना अजद होदों बे लामाखौ गाहायै फुख्रिमुरिनिफ्राय नैबे दक्षिण कयाबिलसिमहाय प्राय 4 किल'मिटारखौ सासे ठेकेदारा मावदों बिनि अनगायै बिनिफ्राय बे दक्षिण कयाबिलनिफ्राय हरसिंगासिम सासे गुबुन ठेकेदारा मावदों नाथाय बे खामानि मावनाया जायानो मावथों मानो बे लामाया मोजां जानांगौ बे लामाया मोजां जायैखायनो बे ओनसोलनि गासैबो दावबायारिफोरा थाबैनो इन्जिनियारजों लोगोसे राजखान्थिगिरि बिथांमोनखौबो नोजोर होनो थाखाय खावलायदों जाहाथे बे लामाया गोबां बोसोरनि उनावहाय फोसाबनायनि उनाव जुदि एसे बोसोरसे थाङालासिनो गाज्रि जायोब्ला बियो बे ओनसोलनि बे लामाजों दावबायनाय सुबुंफोरनि गोबां खहा जागोन बेखौनो बिथांमोना खावलायदों उदालगुरिनि नैबे दक्षिण कयाबिलनिफ्राय आं उपेन दैमारि बर' लाइभ 24